हठात इमारजेन्सि लानो हानाय नंला आरो नेक्स्ट 2 monthsनि उनाव नेक्स्ट माबा बेलेगखौ लाखिनोसै आं रयेल एनफिल्डखौ दा बेयाव बुक खालामना गारबाय हेलो गाइस सो जोङो दा दंफैयो आटिया रेस्टुरेन्टआव मैया जे जोङो ब्लग खालामदोंमोन ना माबायाव थांदोंमोन गुवाहाटीयाव मा नाममोनलाय वान्डार व्हील्सआव थांदोंमोन ना वान्डार व्हील्सआव थांदोंमोन दा बिनिनो जों मैया एसे बुक खालामना फैदोंमोन नालाय जों बेयाव थांफिननो नागिरदों ओमफ्राय दा जोङो रङियाव दङ आटिया रेस्टुरेन्टआव दसे ब्रेकफास्ट खालामनो नागिरदों फुङाव खालामबोआखै जोङो स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो आरोना दिनैनि भिडिअआ बेनो जागोन Nothing's fine here without you. The sun won't shine till you come through. Till you come back, I'm missing you. Can't help myself, I'm missing you. I can't stand this life alone. Don't make sense now that you're gone. Till you come back, I'm missing you. Can't help myself, I'm missing you. It's so hard to breathe when you're not here with me. And tough is still to live, I don't know how to be. In my lonely mind. फाइनालि जोङो दा रङिया बड' किटचेनाव दङ जोङो जिथुनाखि दहाय थांदोंमोन आरोना बिराद प्रब्लेम जाबाय मा बुंबावनो आरोना जों जि बुस्थुखौ लायनो थांदोंमोन बे बुस्थुखौ मोनबोआसै माने प्रब्लेमा जोंना ओरैबायदि जाबाय जोंना फंबायना मा होनो माबायदि प्रब्लेम जाखो एसे प्रब्लेमखौ एसे खोन्थाना होदो मा प्रब्लेम दङ एसे फाइनान्सियेल थाखाय एसे प्रब्लेम जाहैबाय बेनिखायनो लानो हागासिनो आरो एसे न'खरावबो एसे प्रब्लेम जानानै दं दासान्दि बांद्राय हठात इमारजेन्सि लानो हानाय नंला आरो नेक्स्ट 2 monthsनि उनाव नेक्स्ट माबा बेलेगखौ लाखिनोसै आं रयेल एनफिल्डखौ दा बेयाव बुक खालामना गारबाय रङियायाव डुवेल चेनेल ओमफ्राय माब्ला लागोन बेखौ आङो 2 मासनि उनाव लानोसै जानुवारि नङाबा फेब्रुवारि जाहैगोन माने दा बुक खालामबा मास मोननैनि उनावसो मोनखागोन जाहैदों माने बेनिखायनो एडभान्स बुक खालामना गालांनांगौ बुक खालामनायाव दा 2000 होनांगौ होनदों आरोना होना फैबाय जों दायो ओमफ्राय बे हटेलाव मा जानो जागोन दा नैबे जों दा सिमां बड' किटचेन नामा रङियानि बेयाव जोङो अमा बेदर जानो नागिरबाय आरोना ओंखामजों नारजि मोनगोन ना मोनाथाय नारजि एसे बर'नि माबा नालाय दा बेखिनियानो आरोना गाइस बिथाङा गावनि प्रब्लेमखौ खोन्थाबाय प्रब्लेमा बेनो बयनावबो बिदिनो जायाखै माने हठातलि जों माने खामानिखौ मावनाय जादोंमोन नालाय दा बे बुस्थुनि थाखाय फाइनान्सियेल प्रब्लेमनि थाखाय माने जों दा साननैसो द्रप थाथ'बाय आरो बेनिफ्राय मा होनो 2 months माने दहाय नायबोदोंमोन रयेल एनफिल्ड बे रङियावनो वान चेनेला बेसेबां होनदों वान चेनेला 2,05,000 2,05,000 ओमफ्राय डुवेल चेनेला 2,14,000 आरो 32,000 डुवेल चेनेलखौनो नायदों आरो ओमफ्राय बुक खालामबायानो होनजाबाय माने जानुवारि नङाबा फेब्रुवारियाव लास्टफ्राव जाहैगोन आरोना बिथांनि रयेल एनफिल्डआ स' बिनिनो नोंथांमोननो नेक्स्टआव आं भिडिअखौ लाबोगोन स' नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ दायो जों बेखिनियावनो दोनथ'नोसै दा ओंखाम जानोसै ओंखाम जानानै जोङो डाइरेक्ट थांखानोसै आरोना नेक्स्ट भिडिअखौ नोंथांमोननि सायाव लाबोगासिनो स' दायोथ' जोब्बायानो स' नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो जायफोर गोदानै फैदों आरो भिडिअफोरखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामना होदो स' गाइस जों दा ओंखाम जानोसै आरोना नायदो सिमां बड' किटचेन नैबेनो लोगोफोर माबायदि नोंथांमोनाबो जाफैनो हागोन सिमां बड' किटचेन रङिया सारियालि मायदि थिगानो ने फान्थावखौ दा लाइक Buthan अमा बेदर